Hello guys, nonton bयखौबो आं चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थालायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ खेबसेनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना। ओमफ्राय दिनै आङो मिस्टि बानायनो सानदों आरो ओमफ्राय मिस्टि बिराद गोबावनिफ्राय जानो सानबाय दंमोन आरो बानायनानै ओमफ्राय बानायनाय जायाखैमोन। ओमफ्राय दिनैहायसो आं बानायना जानो सानबाय आरो ओमफ्राय नोंथांमोनजों बेसे शेयार खालामलांसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो बुरजा नङा आरो बारा बुरजा नङा थरबेसे ओंखारगोनथाय खालामना नायनोसै बेसे ओंखारो बेखिनिखौनो गाइखेरा बारा बुरजा नङा नालाय ओमफ्राय नायनोसै बेसेबां ओंखारो। दा आं बेखौ माबायाव अराव फुदुंना लानोसै गेसाव फुदुंना लाग्रोनो। आं बेयाव दा नारें रोसि एसे होनानै गावहोनोसै आरोना लोगोफोर। गावजोब्बाय नै ओमफ्रायथ' आं दा नैयाव जि गुफुराव सरनोसै आरो सरनानै लानोसै। दै गुसुजों सुखांना मोजाङै सेबना लानांगौ आरोना लोगोफोर। आंबो सेबना लाबाय नै नङाबा नारें होनाया गोखै मोनजायो आरो बेनिखायनो सेबना लानांगौ। नागासिनो नै लोगोफोर आङो ओमफ्राय आखाइ तालखाजों नानांगौ आरोना एकदम गुरै खालामथारनांगौ होमब्लासो मोजां जायो नङाबा बारा मोजां जानो नागिरा। नाना लाबाय आरो ओमफ्राय आं दा बेखौ गल गल खालामसै बेनो मोनसे जाबाय। खिनिया ओंखारबाय नै 9टा बेखौ आं दा दैयाव होनोसै सिनि सिरापाव। बस नै गिदिर जाजोब्बाय फिसा सानना दहाय ओमफ्राय दा गिदिर जाजोब्बाय। साक्सेस जाबाय नै लोगोफोर फार्स्ट टाइम जाबाय नै लोगोफोर जाजासिगोन। महरा एसे दाब्ला जानाय बायदि जाबाय आरो लखबनायावनो बिदि जाना होबाय। जानायनोसै नै जादों थिगानो फार्स्ट टाइम ना। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। माथो देखायबावनो आरोना जेबो गैला देखायनो थाखाय ओमफ्राय मा खालामा मानो आं बेखौनो खालामबाय ओमफ्राय एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय।